आयु खर'खौलाय मा एसे बुरजा मोननानै लाखो आं सन्थला आंलाय माथो जौखौनो बारा लोङाखैमोन जाम्बि बे गरदसे लोंनायावनो बिदि जाबाय माथो हनै गिलासानो दाबो जेबोआनो जायाखै होमबाबो खर'खौ बिराद गिलिर मोनथारबायहाय आं मा एसे दुरबलथा मानसिब्रा सासेबो जौ लोंफाग्रा मोजां पार्टनारखौनो मोनलालां नोंहालाय जौ फाग्ला मानसियालाय आरो एसे एनैया थोखाया दा नोंनोलाय आंहासो गरसेयावनो नै खर'खौनो बेसेबा बुरजा मोनना लाबाय आं साला मा खर'आ बुरजा जानांगौ जाखोब्रा माथो मोनसेल' नुगासिनो आंलाय आंसो मिथिदों दा नों नुनानैलाय मा जानांगौ जाखो साला दुरबलथाफोर वाइला दुमफाव मेलेबाय नामा नोंलाय गैला मेलेबायथ' आरो मा जाबावगोन दुमफाव आं बोरैबा मोनबाय आं ओंखाम ओंख्रि खुनानै होनो हानाय नंलाहाय धोद बिदि जायो नामाब्रा नोंलाय बहाथो गोमानायमोनब्रा दसेनो एमाव बेटामोननि पिकनिक जानायखौ नायनो थांदोंमोनलां फिसाफोरनि पिकनिक जानायखौ कि नायनो थांबाय थायो नामाब्रा लासिंसिंनो उपाय गैयालै माबाफोर दुस्थ' खामानि मावखुमादों खोमा साननानैनो नायखुमादों आं बारा थाल लाबाय थानांला सेंग्रा जाबाय बिसोरबो दे जिरायदो लोंनोसै दे होमबा ओइ दुमफाव दे लागाबावदो खेबसे आं हानाय नंला खोमाहाय नोंसोर लोंदो दे दै लोंनाय बायदि खेबसे लोंना होलाय जि हगा देखा जायोगा होद हाथारिफोरखौ बिदि बुङो नामाब्रा हामालि सन्थला आं लोंग्रा मानसिखायनो बुंफ्लांगारोलै थफिरामा माथो डेन्जार लाइन मारिगासिनो दङलै लाजुखि महिनाजों डेन्जारलै थफिरामा आजिखालि जों बोराय जुग्रोबाय नालाय मालाय सानसेयावनो डान्स मारिगासिनो थफिरामा आंनि बेवाइफोर आरो बिनानावखौ नोजोर होआबानो जाबाय ओइ लाजुखि महिना आंनि आखला बिराद साफा मिथिबायना नारेंखलनि दै बायदि गोथार आंजों लोगो जाब्रा नोंहा जेबो खहा जानाय नङा अदेबानि आंजों लोगो जाबा नोंहा लाबानो लाब जागोन माबोरै जुदि नों आंजों अराय सम लोगो जानानै थाबाय थायोब्ला अख्रांनि हाथरखिखौबो थाइजौ हानग्रा दान्दाया बेजों थुख्लाय हरगोन आं मा एसे जाम्बा बेलाय थफिरामालाय एदावबाय थादों बब्रमाखौनो नायनानै मोजांसो नुथारदों आंहाबो खोनाबायना लाजुखि महिना नों आंजों थाबाय थायोब्ला नोंहा जेबो खहा जायाब्रा थफिराम लाजुखि महिनाखौ फसायथारबाय नामा नोंलाय नै आं नोंसोर सानैनो पास्ता लाबोदों जादो हाबां लाजुखि महिनानो होलाय आं एसे बाहेरायाव थांना फैनि लाजुखि महिना नो पास्ता जानोबा साला आंखौ बिराद दिगदाराव खोख्लैबायलै नोंसोर साला सुवाद थफिरामा आंखौसो हिन्जाव साननानै साला सिनियाव एन्जरा बानाय बायदिसो बाबाय थाबाय आं हिन्जावनो ड्रेस गानलालै जेबो नङा गानथ' ओमफ्राय ना आं नोंनो मोनसे आइडिया होनि खोनासंनोबा मा आइडियाब्रा नोंखौथ' थफिरामा हौवा होननानै मिथियाना आरो गोबाङानो मिथिया नोंखौ हिन्जाव होनना बेनिखायनो ना नोङो थफिरामजों हिन्जाव जाफ्लानानै गोदै रायलायनानै थफिरामनिफ्राय फैसा थाखा लाबानो जाबाय आरो साला मुगै सुगै मा मुगै सुगै थफिरामा नोंखौ दुगाखौ हिन्जाव सानै गोसोथोखानाय थाखानानै आरो नोंजोंबो लाइन मारिबावनायखौ बेफोरबायदि मानसिखौ बिदिनो खालामनांगौ नंगौ नामाब्रा मानो नङा जानो थफिरामा जाबायदि दुगाखा गावनाव फैसा दं थाखा दङ होननानै दावराव खालामबाय थायो आरो सिख्ला सानै साथाम थाखानानैबो नोंखौ लाइन मारिबावनाया बेनिखायनो बेनिफ्राय थाखा फैसा जाख्ल'नांगौ आंलाय सानबेसे हिन्जाव जाफ्लानोब्रा सानसेबाबो नोंखौ मिथिखागोन ना सिखावालाय सानसेबाबो हमजाखायो बेनिखायनो जेसेबां दिन हमजायो एसेबां दिन बेनि दुगाखौ आखाल थिखानायाव दोनहरबानो जाबाय साननांसिगोन माबा मोनसे दुमफावलाय मा साननांगौ जाखोब्रा आंखौलाय दुमफावनो खोन्थानो गोसोबा खोन्थादो खोन्थानो गोसो गैयाबा खोन्थानाङा बे थफिराम गैलाया बिराद दुगा मारलै मानसिया बेनि दुगाखौ थिग जायगायाव खोन्थिना दोननांसिगोन बायदि मोनबाय आं बेनिखायनोथ' लाइन मारिदो नोङो नाजानोसै दे नो पास्ता लादो आं दुमफावमोनखौ एसे खबर लाहैनि मा खालामदों दे बिसोरो जागोन दे गुड लाक बब्रमा दानाबा बेखौबा माबायदि खालामनांगौ जाखोब्रा लाजुखि महिना पास्ता जानोबा हरदो आंनि बेवाइफोर आरो बिनानावखौ गोसो थोग्रा नों थफिराम नै आं फट'खौ साफायनानै हरनोसै बेवाइफोर थबसिनो प्यार में आन्दा कानुनफोरनो हरनि आङो बे फट'खौ दाउदै थफिरामा सोरजोंबासो रायलायगासिनो आयौ बिदिसो खालामहैनो होनबा बियो
खालामनो रोङा दावदै माबायदि खासि खालामो आंबो रोङा माबायदि खासि खालामोथाय बाजै हांग्रिमोनदिनाव सोंगोन दै पिकनिक जानानै फैग्रोथोंसै औ जागोन दे बे टफिरामा बांद्राय जादों सानै गोजोन हिनजाव गोसो थोनाय थानानै गुबुन सिख्लाजों लाइन मारिबावदोंना बियो बेनिखायनो बेखौ खासि खालामथारनांगौ हुइनाबाद लान्जाय टेम्पार ओइ साला नोंसो माथोलाय नोंसो सानैया जोबोद समायदोंलै बेनिखायनो फट' मोनसे लाबाय आं बाप्पावै मालानि एसेबां अननो गोरों जाखोब्रा आंखौलाय नोंलाय हा अनोब्रा अनो आंनि अननायखौसो नुस'ना नोंसोरो दे मा खालामदोंमोन मा खालामलायदोंमोन कन्टिनिउ खालामबाय था आं थांबाय ला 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 लो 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 ला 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 बिराद गाज्रिलै बियो मिन्थिबायना लाजुखि मैना बिराद गाज्रि बियो मिन्थिखायो बाप्पावै बोरै मिन्थि नोंलाय अमा राजाखौलाय ना अमा राजायाबो नोंखौ एदावखांबाय मिन्थियोहाय मा पलिटिकेलाव ओंखारनाय मानसिखौलाय सोरथो मिन्थिया जानो अ बेबो नंगौ आयौ मारै मोनलाजोबखो आंलाय गावखौनो दसेबा माबा गोजौआवसो बिरनाय बायदि मोनबाय गावखौनो बहाबासो गोलैनाय बायदि मोनलाबायबाय आं मानोबासो लोंफ्लांबाय आङो मानोबासो लोंना लानानै जाला खालामना लाबाय आं ओइ साला बादावलायदों आं आयौ मा जाखो दुमफावा माबालै जौ लोंना लानानै एसे मेलेबाय बेनि जौ लोंनायखौ नुनानै दाखालिनिखौसो गोसोखांबाय आं बे खंख्लायाना औथ' आरो खंख्ला नुलायनानै लोमजागुलायनाया जोङो औब्रा दा दुमफावाबा मा नुलायखोथाय बिदि नायबा जानाय नङा दुमफाखौ दै सारस्रिना हैनि र' ओमफ्राय नारजि बुदाङालाय बहा थांदों थालिर बिलाइ लायनो थांनायानो दाबो फैलालै इसोरो हांग्रिमोनदि सोमस्रि नारजि बुदां थालिर बिलाइ लायनो थांदोंना सन्थला दाथ' दुमफावा जौफेबायहाय दा मा खालामबावनांगौ दे जोंनो लाहार फाहार खालामनांसिगोन औ दे ओमफ्राय नोंलाय मानोसो सिगां हारसिं जाग्रोखो लोंग्रोखो दे माखासेफोरखौ नेयालासिनो आं साखिग्रासोब्रा आं साखि नायदोंसो ओंख्रिया थावदोंना थावाखै संख्रि बानलु नांदोंना नाङाखै होननानै मिन्थिखायो दे आं नोंखौ आयौ बाला इसेबां गिदिर टाउनाव आं सोरखौ मोनबावगोन दे दाथ' बेगखौबो खावनानै लांजाबाय फैसाखौबो सिखावजों खावजाबाय दा आं माब्रै थांनानै थाबावनो दे थैनायनि खोथाखौथ' बुङाखै आं नाथाय ओंखाम मोनजायाब्ला आं थैनानै थागोन ना आयौ बाला मा खालामबावनांगौ दे आङो आयौ बाला बोरायजोंबो थांफिननो गोसो गैलां मा खालामबावनांगौ दे दा आं सोरनाव हेफाजाब बिनो दे हाफांनाव हेफाजाब बिनोबो 50,000 लाबोफ्लांबाय आं सोरनाव बिबावनो दे दुमफाबोथ' आंखौ रायगोनसो आयौ बाला गैला नों दावसो देलाय बे बाराव गैला आयौ बाला ओंखाम ओंख्रि सुबायहाय दैखौनो लोंनायसै आं आयौ बाला मालायफोरासो गोथाव जासोदों मालायसो गोदान बोसोरनि मुङाव आंगोफोरजों बेरायलायदों आंहासो बालि गोदाव सोराव जाबाय दा दैखौबोथ' फ्रियाव मोनलोंनाय नङाहाय माबा मोनसे जायाबा मा खालामबावनांगौ दे आं दा ट्रेन स्टेशनाव थाङाबा दैखौनो मोनलोंनाय नंला आं ट्रेन स्टेशनसिम थांनोबो फैसायानो थाइसेबो गैया आरो फैसा थानायमोनब्ला दैखौनो बायनो हागौमोन आं आयौ बाला मा खैफोदाव गोलैखो आं आयौ बाला जानो लुगैलायबाय आं नुनानै आयौ बाला मा जाबावनांगौ जाखो दे माबा मोनसे मन्दिराव थांनानैसो फैसा बिहैनांसिगोन जानाय नंला आयौ बाला साननायानो जानोसै बेफोरबायदि गोदाव सोराव गिदिंनाया हे इसोर आंखौ नायहरदोहाय आंनि गोसोआ थङालि बाङालिबाबो गाज्रि नङाथ' अन्नानै बे खेबाव आंखौ हेफाजाब होदोहाय बेथ' आं दाखालि ट्रेनाव लोगो मोननाय सिख्ला दावस्रि देलायसो नङा होनबा हाय जाथि आयौ बाला जाथि नोंखौ लोगो मोननानै ना आं जोबोद गोजोननाय मोनबाय
इसोरखौनो लोगो मोननाय बायदि मोनथारबाय आं। आच्छा बेवहाय मा खालामफैदों नोंलाय आरो खामानिफोरा जाजोब्बाय ना? आं नोंनो मा होननानै खोन्थाबावनो दे जाथि, जोबोर गोलाव सल'बाथासो। माने? आंनि खोना जाथि, सिखावा फैसाबो खावनानै लांबाय आरो बेगबो लांबाय। जायबा आंखौ लांफैनो होननानै बुंहरदोंमोन बिसोरबो आंनि फनखौनो रिसिभ खालामासै। हा बिदिसो जानानै दङ होमबा। ओमफ्राय नों साननै गोजोन बहा थाखो? जोंथ' दाखालिनो सफैदों। लासिंसिं मा होननानै फोरमायबावनो आं, आरो लाजिबाबो जानाय नंला। आंना बिदिनो गोदाव सोराव गिदिंलाबाय थादों। मालाबा ओंखाम जादों, मालाबा बन बिस्कुट जानानै थादों। दिनैथ' फैसायानो गोमाबावबाय, जियाबो गैला, आरो बहा थाहैबावनो आं। लोगोफोराबो फात्ताखौनो लाला। खोनानानै जोबोद दुखु मोनबाय। बिनिखायनो बहाबाफोर फैनोब्ला, बहाबाफोर बाहेरायाव ओंखारबोयोब्ला गासैबो थिग थाक जानानै बा स्टाडि खालामग्रोनानैसो फैनांगौ। मानोना गोजाननि हाजोआ मालाबाबो मोजां जाया। दालाय नोंलाय मा खालामबावगोन? न'आव थांगोन ना थांला नोंलाय? आं न'आव थाङाहाय मा। मानो? ना माबाफोरसो दाय मावनानै फैदों? आयौ बाला, बिदि नंथाराहाय मा। आं जेबो दाय मावाखैहाय। आंहा सल'बाथासो दङ। जाय सल'बाथाया जोबोद दुखुनांथाव आरो। दा मा खालामबावगोन आं? गावनिनो मानसि हेफाजाब होआबाबो जाया। आंनो लानानै थांफानोसै बेखौ। दाउसो देलाय। औ जाथि। दालाय माथो खालामबावनो? थौ आंनि रुमावनो साननैसो। नंगौ? गावनि मानसिखौ गावनि मानसि आरो हेफाजाब होआब्ला सोरथो खालामबावनो? बेनिखायनो थौदो। ओमफ्राय नों बहाबाफोर थांनो ओंखारदोंमोन? औ, आं फुटबल प्रेक्टिस खालामहैनो नागिरदोंमोन। दे जेबो नंला, आंजोंल' थौफादो। जागोन दे जाथि, नोंनिसिम साबायखर थाबाय। खैफोदनि समाव खैफोदाव हेफाजाब होलायाबा माथो मानसिजोंलाय, आरो जोंथ' बरफआवसो। थौदो। आदसा लोगोफोर, नोंसोर जाथ'लाय, अखाफोरखौ हासुनो दोनलांनो आं। थाब फै दै, नांथानो मोना। जागोन दे, नांथाया। फैदो अखाफोर। ऐ जारा कथार फागद देलाय जादो लोंनो रायजोफोर। आंबो हासुनो ओंखारदों दे। ऐ बयबो हासुहैदों दालाय हासुनो जागोन। आं हासुनो ओंखाराखै, आं जागोन। ओइ जोंलारि, आं दोनलांगोन ना। नैबे बानलु बेदांखौ बुंबानो जाबाय। बानलु बेदाङा जेब्लाबो नोंनि थाखाय हाजिरलै जोंलारि। लाफेर महाबा उनाव जाबाय दा जाग्रोनोसै लोंग्राना जाय। हेलौ बेटा बेटिमोन, नै मा लाबोदों आं नोंसोरनो? दाउ बेदर। औ बेटा बेटिमोन, दाउ बेदर लाबोदों आं नोंसोरनो। गासिबो मोजाङै रानलायनानै जादै। आच्छा, एमाव बेटायालाय? एमाव राजामोना हासुनो थांदों बै हाग्राथिं। हाग्राथिं थांदों? आच्छा बेटामोन, दे इन्जय खालामदो दे। जोंबो पिकनिक पार्टि जानायाव बिजि। अखाफोर, बिराद मोजां मोजां फटक साफायबाय आं। खेबसे लाबाव। अके अके। एसे मिनिब्रा, एसे मिनि। जागोन दे। ये हुइना बाट लान्जाय टेम्पाट पाट। वाइला, माथो सिख्ला लानानै फटकसो साफायगासिनो। साबास बेटा, बिफानि आखलखौनो लाथारदों माथो नोंलाय। बिफायाबो आंसोना। दा बिफाखौ लाना रायनोबाबो आंखौसो रायना लानाय जागोन माथो आंलाय। मोजां जादोंना अखाफोर? औ मोजां जादों। होमबा दसे बैयाव जिरायना रायलायनोसै ना जोंहा? औ जागोन। आइला, माथो जिरायनासो थाबावबायलै बेटायालाय। रा, एसे बडिगार्ड खालामनि आं। सोरबाफोर फैनानै आंनि फिसालाखौ दांफैबा जारला जागोन ना। बेनिखायनो एसे बडिगार्ड खालामनि र'। मा खालामो बिसोरो नायखोमानि आं। आच्छा अखाफोर, नोंनि नामखौ सोर अखाफोर दोननायलै? आं गोसोमखाय आंनि नामा अखाफोर जानाङामोन आरो। बिदि नङाब्रा, आं सोंदोंसोब्रा। बयनाबो मोनसे मोनसे मिनिं थायो नालाय। जेरै आंनि नामा एमाव राजा, बयनिबो खर'आव गाखोग्रा। आं मिथिखागौ दे। आं गोसोमखाय आंनि नामखौ अखाफोर दोननायखाय गोमोदोंना नोङो? ओइ अखाफोर, नों अखाफोरानो जा बा हांगारियानो जा, जेब्लाबो नों आंनि थाखाय गावदां फुर्निमा अखाफोरब्रा। आंखौ बयबो दान खोमसि अमाबैसासो होननानै बुङो। आंनिखौथ' सोरबा बुंनानै लाथ'लाय नोंखौ दान खोमसि होननानै। ओरैबायदि बुगोन ना आं, ओरैबायदि बुगोन ना बे मानसिखौ। आच्छा बेटा, फंबायखौबा गोसोम बन्दा दाउखा राजा होननानै बुंदों। दा सिख्लाखायबा बाह बाह, मा नायनोलै एमाव बेटानि आखलखौबो। आंनि नामखौनो बयबो मिनियो।
गोसोमखाय अखाफोर लानायखायनो बयबो बुङो गोसोम मानसियानो अखाफोर नाम लादों होननानै। बैसोर मानसिफोरखौ बुंनांगौसो नोङो आं अखाफोरनि बै गोसोम दागोआ होननानै बुंना लानांगौब्रा। आइला मा राव जाखो बेलाय? एमा राजा नोंबो आंखौ एदावदोंना अखाफोरनि गोसोम दागो होननानै? बिदि नङा आंलाय नोंखौलाय मानो एदावनांगौ जाखोब्रा? नों आंनि बयनिख्रुइबो मोजांसिन लोगो, आंनि बेस्ट फ्रेन्डसोना। दुखु जानाङा गाबनाङा, नों गाबबा दानो आंबो गाबफालाबायगोनसो। ओइ बुरबेकफोर मा मोनबाय थादों बे हाग्राबारियाव? थाब थांनोबा थांदोलै, नङाबा बुलु बुला अफिसनि मानसिफ्रा फैनांगौबा बुजागोनलै नोंसोरो बेथा बेथिफोर। थाब थांदो। एमा राजा आइला सोर नागिरना फैलायखोब्रा आंनि बेथाखौलाय? जानाय नङालै, गोजावनो मोजाङै जिरायना थानोसै आं। एमा राजा गोजौआव सोर दं? गैला, उन्दुफ्लानानै थायाब्ला जेबो जानाय नंला। एमाव बेथा मा मोनफैदों नोंसोरलाय बेवहायलाय? जुदि आं बे सोंथिखौ नोंनावनो सोंफिनो आफा, नों मा मोनदों बे दंफाङाव? आं ना हाग्रायावनो फैदोंमोन आंबो, ओमफ्राय दंफाङाव गाखोना नायबाय आं। गाखोना नायनानै उन्दुनो ओंखारफ्लांनानैनो उन्दुबाय दं आं। नाथाय दहाय फैबाथ' नों गैयामोन ना बे दंफाङाव? मानो गैया जानोब्रा एमाव बेथा, आं बेवहायनो दङ। माथो बिलाइ आन्दो जानायखौ नुवाखै खोमा नों? बे बिफाया थाम्फैथ' होआखैथ' आंखौ। ओमफ्राय मा मोनदों नोंसोरलाय बेवहाय? पिकनिक जानो फैनाया मा मोनदों? थांनां, लोगोफ्रा पिकनिक जागासिनो मालाय। एमाव बेथा थांदो नोंबो। आइला नोंखौलाय मानो नायखुमा फैनांगौब्रा एमाव बेथा? आंहा इसेबां फ्रि टाइम दङ आरो। मानो फ्रि टाइम गैयालै? दंफाङाव उन्दुना थानो हायोबालाय नोंनाव मेल्ला फ्रि टाइम दङना। सैथोखौ खोन्थालाय आफा, नों आंखौ नायखुमा फैयाखैलाय? बिदि नङालै बेथा, आंलाय नोंखौलाय मानो नायखुमा फैनांगौ जाखोब्रा? गावनि बिफानि सायावनो फोथायनाय गैथारा नामाब्रा नोंनाव? नों आंनि बिफाखायनो एसे फोथायनो गोब्राब मोनो। आइला जामाइला मा होनलांखो बियो? आं गावनि बिफाखायसो आंखौ फोथायनो गोब्राब मोनो? साला बिफाया माबा मोनसे गाज्रि जाथाय जानायनिफ्राय बारग'नायखौसो नायदों, बेनिखायसो आं खिथु जाफैदों दा। बिफाखौसो दाय होना गालांबाय नामाब्रा बेलाय? जियानो जादोला, बेफोरबायदि गथ'फोरखौ नुयोब्ला गोदोनि दिननि खोथाखौसो गोसोखाङोलां। वाह वो दिन भी क्या थे। सानाबो हाबसिगोन माथो। थाब थांनानै न'आव थांनांसिगोन। थफिराम नायनो आराम दे, राननानै होदो। जोंना रान्दिनियाथ' जौ लोंनानै मेलेनानै थाबाय। सुवादफोर दुमफावखौल' लामा नायग्रा बेसेरा दुमफाव जौ फेनानै। थफिराम दे एसे एन्टारटेन खालाम। हाय थफिराम, जोंनो जेबो नांला, दे नोंनो एसे मोसादो। आंलाय जेबो बुंनो रोंला। जानो मोनबानो जाबाय, लोंनो मोनबानो जाबाय, अबेसे रंजानो मोनबाबो जायो आरो। दे रंजा थफिराम, रंजा मोसा बाजा। सन्थला नों ओंखामबो जायाखै, बारा जौ लोंनांला। थफिराम दे मोसादोब्रा। बाप्पावै मेसेंनि रुवाथिसो मोनखोना माखोब्रा आंखौलाय नोंसोरलाय? गावसोरा साला जरा जिरायनानै ओंखाम ओंख्रि जादों। जरायाबो माथो बेलेग स्टाइलनि जरासोलै। डेन्जार जरा जिरायखाबाय माथो नोंसोरलाय। बाप्पावै सोलाय सोल'थार माथो। सासेया सासेजोंसो जिरायलायना दं माथो नोंसोरलाय। माने बेनि हौवाया बैनि हिनजावजों, बैनि हिनजावा बैनि हौवाजों बाह। हाय असयब मोसा। बाप्पावै नों बिदि बुंबानो मोसागोन जाहैबाय आं। मोसादो आरोहाय, नोंना मोसानाया मोजांथार जायोनो माथो थफिराम, देलाय मोसालाय। आच्छा नोंसोर बुंबाय जेब्ला मोसानोसै दे आं बालाबगासे। दै गोसो होनानै नायदो बयबो।